गारि मोनैनि खर' बुखावदों जोबोद दुखुनांथावना मानोना हरबाबो नैबे भिडिअखौ आपडेटखौ लाना फैबाय आं नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां अब्लासो नोंथांमोना मोजाङै बुजिगोन गारि मोनैनि खर' बुखावदों खाफालाव बेन्डेज खानो गोनां जालायदों आरो बिनि माबा मोनसे आपडेट मोनोब्ला उननि समाव आं लाहोबावगोन थांनोबा बिदि जायो मानसिया गारि मोनैनि नामखौ खर' बुख्रावनायानो खोनाखायनो खोनानांगौ बिदिसो खालामनांगौ बेखौ फेसबुकआव हगारना होनायानो बारा मेगन गोसा जाला खियाव खामानि गैया जाला थाइसे थाखानिबो जेबो सोरजिनो रोङा मोनाबो फैबायग्रा बेखौ नुदों गारि मोननायाव गारि बिनायाव मोनलायनो दिनै इदि लालायनाय बेनोमोन नोंथांमोनाथ' नुखाबायानो मा बुंखो नङा होमबा गारि मोनैनि खर' बुखावदों माने बे हिन्जावखौहाय नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअखौहाय आरो मा बुंखो नुखाबाय माने आं हरबाबो भिडिअ खालामबाय आरोना बेखौनो आपडेट भिडिअ लाना फैबाय नेक्स्ट माबाफोर आपडेट मोनबाथाय होफिनगोन आरोना थ' बाय लोगोफोर गुड नाइट